खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी सोहोरनि हेङेराबारिनि हाउजिं कल'निनि साखाथिनि गंसे भारा न'निफ्राय सासे बिहामजोखौ सोमोनांथावै थैना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय आइजोआ 5 दान सिगाङावसो सासे हिरकज्योति कलिता मुंनि सुबुंजों जुलि जादोंमोन। आइजोनि मुङा रिम्पी कलिता आरो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे जाथाय जानाय समाव फिसाय हिरकज्योति कलिताया खथायाव गैयामोन। रिम्पी कलितानि गोथै देहाखौ भारा न'निफ्राय दौलें लागायनानै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाय जादों। नाथाय बेराफारसे हिन्जावनि नखरनि सुबुंफ्रा फिसाजोनि बेबादि गाव हारसिङै फोथैना लानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादोंब्लाबो बेखौ बुथारनानै दौलें लागायनानै दोननायनि सन्देह खालामनाय जादों। नाथाय दासिमबो जाथायनि आन्दोआव मा दं बेयो रोखा जायाखै। पुलिसआ बेनि गुबै जाहोनखौ संदाननायखौ जागायगासिनो दङ। बे खेबाव आसामाव थानानैबो सोनाब बंगनि सासे फोरोंगिरिया सासे फरायसुलिनि सायाव गाज्रि मुगैथाव खामानि मावनानै पुलिसनि जेयाव नांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सोनाब बंगनि सासे इन्द्रजित सिंहा मुंनि दुथां फोरोंगिरिया सासे फरायसुलिखौ सिरियै बाथरुमाव गुबुन भिडिअ रेकर्डिं खालामखोमादोंमोन। धुबुरीनि गंसे संस्कृत शिक्षा केन्द्रनि फोरोंगिरि महरै खामानि मावबाय थानाय इन्द्रजित सिंहाया धुबुरीनि प्यारी महन लेनानि गंसे भारा न'आव थानानै साखाथियावनो थानाय सासे भारा न'आव थानाय कलेजाव फरायबाय थानाय सिख्लाखौ बाथरुमाव बे गुबुन भिडिअ रेकर्डखौ स्रोदै खालामखोमानायनि अजदखौ होदों हिन्जावसानि नखरनि सोद्रोमाफ्रा। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो हिन्जावसानि नखरा दायो दुथां फोरोंगिरि इन्द्रजित सिंहानि हेंथायै थानायाव गोसो थिसननायनि उनाव पुलिसआ बिखौ एरेस्ट खालामनाय जायो। गसाइगावआव ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। बे हमनो मोननाय सुबुंनिफ्राय गं 21 कन्टेनारनिफ्राय गासै 13.18 ग्राम ड्राग्सफोरखौ बोखांनो हानाय जादों। आसाम बंग सिमलटापु पुलिसआ दामरापारानिफ्राय बे ड्राग्स फालांगिरि सुरात जमालखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो बेराफारसेथिं उदालगुरिनि लालपाननि आउट पस्टनि गोख्रों सिग्रोमनायाव हरनि समाव 56.430 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे गंसे गारिखौबो हमनो हानाय जादों। नाथाय बे जाथायजों सोमोन्दो थानाय फालांगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारखोमालांनो हादों। बे हमनो मोननाय गान्जानि बेसेनखौ खमैबो 28 लाखसो जागोनखौ मिथिहोदों पुलिसआ। 190% পজিটিভ 10% অলপ আৰু আলোচনা কৰিব লগা কিছু আছে। অৰ্থাৎ আমি যিখিনি এজেন্ডা লৈ পেলাই BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা প্ৰেজেন্টেশ্যন দিছিল সেই প্ৰেজেন্টেশ্যনৰ ভিতৰত মানে 190% পজিটিভ হৈ গ'ল। 10% আৰু আলোচনাৰ অলপ দৰকাৰ আছে। এইখিনি কথা আসাম চৰকাৰৰ কেবিনেট মন্ত্ৰীসকলৰ লগত আৰু CM ছাৰ নিজে আছিলে আমাৰ BTC চৰকাৰৰ লগত যিটো ৰিভিউ মিটিং এই ৰিভিউ মিটিঙত এটা মাইলছ হৈ গ'ল ডিচিশ্যন হৈ গ'ল যে কোকৰাঝাৰতো জাপান লেংগুৱেজ লাৰ্নিং চেণ্টাৰ খোলা হ'ব। এইটো প্ৰমোহনে সাसे ষ্টুডেন্ট MBBS ষ্টুডেন্ট আৰু बिथांनि बिफाया नैबे टाउनाव बाजाराव माने दावबायलार दाननानै बिथांखौ माने फरायहोगासिनो दङ। बे खौरांखौ मोननानै जोंनि हाग्रामा महिलारि सारा जिहेतु आथिखालाव स्टुडेन्टफोरनो राङारि अनसुंथाइ होबाय थादों आरो बिथाङा सासे डक्टर जानानै फैनो हाथों आरो बिथांनि कर्सआ जाहाथे कमप्लिट खालामनानै बिथाङा सासे डक्टर हिसाबै फैनो हायो। बे खौरांखौ मोननानै हाग्रामा सारा 2 लाख रां दिनै अनसुंथाइ होदों आरो जोंनि इउथ BPFनि गासै दैदेनगिरि BSUनि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर जोङो ज' जानानै दिनै नैबे क'क्राझार सहरनिनो बाजार सेरावहाय जोङो फैनानै प्रनय ब्रह्मनि न'खराव फैनानै बिथांनि गार्जेन लोगोसे माने प्रनय ब्रह्म बिथां दङ। जोङो हाग्रामा सारा दैथायावनो 2 लाख रांखौ जों गथायफैदों आरोखि। आरो सोलोंथाइनि बिथिङाव आथिखालाव हाग्रामा महिलारि सारा गोबां खामानि मावगासिनो दङ जाहाथे जोंनि BTC ओनसोलनिफ्राय गोबां डक्टर इन्जिनियार हाइलि क्वालिफाइड जाहाथे जोंनिफ्राय गोबां स्टुडेन्टफोरा माने नैबे जोंनि गभर्नमेन्ट थानाय समाव जों जाहाथे प्रडाक्शन खालामनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै हाग्रामा सारा बेबायदि स्टुडेन्टफोरनो अनसुंथाइ पाठायहरगासिनो दं आरोखि।